So hey guys, welcome back again. आंनि गोदान भिडिअ गासैखौबो बरायहरनाय जाफिनलायबाय. So लोगोफोर दिनैनि भिडिअ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना अलरेडि मिथिखाबाय नङा होमबा लोगोफोर. So नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आं मिजिंथियो. माने गोबां माने दुखुआ गोबां माने माबायावसो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना आङो. स बेनिखायनो नोंथांमोना प्लिज अननानै दसेब्लाबो माने 2 मिनिटनिल'सो माने बे भिडिअ जागोन आरोना. प्लिज अननानै फुल वाच खालाम. ओमफ्राय मा होनो फुल वाचनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय. स गिबियावनो नोंथांमोनखौ निमाहा बियो. मा होनो आं गोबां माने गोबावदो भिडिअ लाबोनाय जायो नालाय. स बेनिखायनो नोंथांमोनखौ निमाहा बिबाय. ओमफ्राय मा होनो 1K कमप्लिट खालामनायनो ओरैबायदि गोबाव नाङो, ओरैबायदि सोरबाफोर बोसोरसे जालाङो होमबासो माने 1K जायो आरोना. स मा होनो ओरैबायदि खस्थ' हार्डवर्क खालामनांगौ, ओरैबायदि खस्थ' खालामनांगौ जायो इउटुबावहाय. जाय माने फैसानि थाखाय इउटुब खुलिनो नागिरदो एबा इउटुब एकाउन्ट माने खुलिदो, बे माब्लाबाबो साक्सेसफुल जानाय नङा. माने आं बुंखादो आरोना ओरैबायदि माने बे माब्लाबाबो साक्सेसफुल जानो हानाय नंखाया. 100आव 100% आं गेरान्टि होनो हायो. स मेन रिजनानो जाबाय मा होनो फुल वाच टाइम. दा आंनियाव दा फुल वाच टाइम जानांगौ 4,000 घन्टा जानांगौ आरोना. स मा होनो दा आंहा जागौमोन 10-12 इदि जागौमोन आरोना. स बे जाबानो आं मनिटाइजखौ अन खालामनो नागिरदोंमोन आरोना. स बे जायासै. मानि थाखाय जायासै माने आं बुंनो हाला आरोना. गावनो गाव माने खुमिनानै दोङो आरोना. ओरैबायदि माने आं मनिटाइज अनसो खालामनो मायदोंमोन आरोना. ओरैबायदि दुखु नांदों आंखौ नायनानै YT स्टुडिअ'आवहाय. आंबो स्क्रिनाव होनो हागोन. मा होनो 10-12नि थाखाय बेसाङाव माने डाउनाव खोख्लैदो माने वाच टाइमा आंहा. स आङो मा होनो माने स्क्रिनाव होनो हागोन, नोंथांमोना नायनो हागोन आरोना. स नोंथांमोनखौ आं मानो होनबा नोंथांमोनखौ आं शेयार खालामखानांगोन. नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआवहाय आं बे लेभेलसिम संनो हादों आरोना. स बेनिखायनो आं नोंथांमोनखौ शेयार खालामनाया आंनि माने बिबान आरोना. स बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों. ओमफ्राय जाय मिथियो बा माने बे प्रब्लेमखौ नोंथांमोना आगोलावनो मोनबोखाबाय स होननानै प्लिज आंखौ कमेन्टआव हरबानो जाबाय. ओमफ्राय मा होनो दा आङो मनिटाइजखौ माने अन खालामनो हाथ'ला आरोना. दा मनिटाइजखौ अन माला खालामनो हागोन आं बुंनो हाथ'आ. मानो होनबा दा गोबां माने खमिना दोङो मनिटाइज माने वाच टाइमा. स बेनिखायनो आं गोबां दुखुआव दोङो. स मियानिफ्रायनो आं गोबां दुखुआव दोङो. सानसे दाख्लैहाय जादोंमोन आरोना. स अननानै प्लिज स्किप दा खालाम. दाख्लैहायनो जादोंमोन. ओमफ्राय दाख्लै जानायावहाय आं बारा माने गोसोखौ माबा खालामाखैमोन आरोना. माने दा बाहायल'सो माने खुमिनो ओमफ्राय जासिगोन माथो टेनसन बा माथो माने सिन्था खालामनांगौ दं होननानै आं सानदोंमोन आरोना. स बे जायासै. ओमफ्राय दाख्लै नायनायाव जास्ट आं थाबाय आरोना. स जेबो नङा होननानै. ओमफ्राय आरो मिया नायदोंमोन आरोना. मिया 11 तारिख दिनैहाय 12 तारिख मिया नायदोंमोन आरोना. मिया नायनायावथ' आरो गोबां डाउनाव जाखादों आरोना. स आङो बेनिखायनो माने गोबां माने सिन्था एबा दुखुआव दोङो आरोना. ओरैबायदि माने खस्थ' खालामनानै ओरैबायदि नोंथांमोनाबो आंखौ अननाय आरो सापर्ट होदो. स बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ माने थेंक्स जासियो. ओमफ्राय आं दा मा होनो बुंनोबो हाथ'आ. ओरैबायदि दुखु नांदों मा बुङो माने उसुखुथु गोबां माबा जागासिनो आरोना गोसोआवहाय. नोंथांमोना अलरेडि मिथिखायो दुखु माने मा, दुखुआ बोरै फैयो बा दुखुआ मादि नोंथांमोना अलरेडि मिथिखायो. गोबां रोखोमनि थायो नालाय. स थेवबो दुखुखौ नोंथांमोना अलरेडि मिथिखायो. थेवबो आं गोसोखौ हगारा. नाजागोन, जिउआव साक्सेस जानो नाजागोन. आरो नोंथांमोना जेसांखि हायो आंखौ सापर्ट खालाम नङा होमबा लोगोफोर. नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआवहाय आङो 2K 1K पुरा कमप्लिटलि जाबाय आंहा साबसक्राइबारा आरोना. ओमफ्राय दा 3K जानो थांगासिनो. ओमफ्राय प्लिज अननानै बे भिडिअखौ शेयार खालाम जेसां हायो. आंखौ जाय मोजां मोनो अनो स नोंथांमोना जेसां हायो शेयार खालाम बे भिडिअखौ. ओमफ्राय जाय मिथियो वाच टाइमा मानि थाखाय खमियो स अननानै नोंथांमोना कमेन्टआव हर. स आङो बारा गोबाव बुखिबाय थाला. स आंहा बाहाय गोजांदोबो. ओमफ्राय फुङाव
फुङावनो भिडिअ खालामनाय जादों नालाय स' आङो दा न'आवबो थांनोसै मोखां सोखां सुवाखै आरो ना मानो होनबा आङो फुङावनो माने 4ता 4:30 इदियाव माने खारनो फैयो नालाय स' बेनिखायनो ओमफ्राय माने खारखांनानै बियाम खालामनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों स' बाय बाय थेंक्स फर वाचिं लाभ इउ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय थेंक इउ फर वाच खालामनायनि थाखाय दा आङो थांनोसै आरो ना स' बाय बाय